এই আলহী চিনাকি পৰ্বত আমাৰ আজি এই মঞ্চত এজন আলহী উপস্থিত হ'ব পাৰিছে। তেখেত হ'ল নিকাশী জ্ঞানপীঠ ডিগ্ৰী কলেজৰ এছিষ্টেণ্ট প্ৰফেচৰ मेनलि आईआईटी अक्सिजेन मोनदों सासेया जाबाय मृदुल बर' बिथाङाबो जोबोद साबायखर थाबाय फंबायनिसिम मान बिलाइखौ आजावनायनि थाखाय आरो सार बिथांनिसिमबो साबायखर थाबाय मान बिलाइखौ गथायनानै होनायनि थाखाय। बिफा बर' बिमा दखना बर' बालाइगाव गामिनिफ्राय जोबोद साबायखर थाबाय फंबायनिसिम मान बिलाइखौ नाजावनायनि थाखाय। फंबायनिसिम मान बिलाइखौ नाजावनायनि थाखाय सार बिथांनिसिमबो साबायखर थाबाय मान बिलाइखौ गथायनायनि थाखाय। दानिया आङो लिंहरनो सानबावदों मुस्लिम राहुल बर'। खौरां माने बिनि जारिमिना फार्स्टआव बिएससि निफ्रायनो स्टार्टिं जादों। बिएससि फार्स्ट सेमिस्टारनिफ्राय सारमोना बुंदोंमोन जेम एग्जामखौ नोंसोर हो होननानै। ओमफ्राय आं सानबाय मा जेम होननानै जेमा जोंनि सिनियरफोरा खिन्थाबाय जेमा एमएससिनि थ्रुयै आईआईटिआव थांनो हायो। सिगां फार्स्टआव जोङो हाई सेकेन्डारिनिफ्राय थांनो हायो होननानै मिथियोमोन। दानो जों बर'फोरा बेखौ मिथिनो नागिरा जे जेमनिफ्रायबो एमएससिआव आईआईटिआव एडमिसन लाहैनो हायो। दा जोङो बेखौ जेमनि थ्रुयै जि एमएससिआवबो आईआईटि फरायनो हायो बेखौ जोङो सबनिबो बर'फोरनि गेजेराव बेखौनो बुंनो सानोदि नोंसोरो जेम एग्जामनि थाखाय बाहायमान सान आरो हाई सेकेन्डारिल' नङा जुदि नोङो आईआईटिआव फरायनो गोसोबा जेम एग्जाम होनानैबो नोङो आईआईटिआव एडमिसन लाहैनो हायो एमएससिनि थाखाय। दिनै मोनसे टेग थागोन बियो बहुत इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय। आईआईटिनि उनाव आङो दा सानदों पिएइचडि खालामगोन। पिएइचडि खालामनानै डक्टरेटआ आंनि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट दा आं सानो। डक्टरेटनि उनाव टिचिं लाइनाव थांनो हानाय नङाबा रिसार्च साइन्टिस्ट लाइनावबो थांनो हानाय बिसोर मोननै लाइनाव। आंनि एड्रेसा बरमा कालजाराव डिस्ट्रिक्टआ बाक्सा बेखौनो बुङो। आङो आईआईटिआव थांनायनि फार्स्ट क्रेडिटआनो जाबाय आं नाजानायनि थाखाय फार्स्टआवनो आं। ओमफ्राय सेकेन्डआव आं बुङो जोंनि मादारा बुहुद जोंखौ नायोमोन फरायनाय टाइमाव एख' खामानि थिनामोन बेलेगफोरबायदि फरायनो बुहुद जोङो स्कप मोन्दों। आरो थार्डआव आङो जोंनि टिचारफोरखौ होनो सानो टिचारफोरासो जेम माने मा बेखौ जोंनो फोरोंदों आरो जेमनि थाखाय मा फरायनांगौ बिदि गाइडखौ बुहुद होदों। बेखिनियानो। मोजाङै फरायलांबाय था जि खामानियानो जा बेखौ गोसो होनानै निजेखौ फोथायनानै मोजाङै फरायलांबाय था आगबारायलांबाय था बेखौनो आं होनो सानो। बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै आङो बेखौनो बुंनो सानदों। जोङो बोसोरफ्रोमबो हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरनि गेजेराव जायफोर फरायसाफोरा आर्ट्स साइन्स आरो कमार्सआव टप 10 जायगा लानो हायो नैबे फरायसाफोरखौ जों बरायनाय जायो। आरो बे थांखियैनो दिनै नैबे लोक्षि बाजार नब्लाङाव जोङो आर्ट्स साइन्स आरो कमार्स आयदायाव टप 10 मोननाय फरायसाफोरखौ जोङो बरायदों। बरायनायनि थांखिया बेनो जोङो जायफोर फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायबाय जाहाथे इनिख्रुइ साबसिन मोजां रिजाल्ट खालामनो हायो फैबाय थानाय समाव। आरो बेजों लोगोसे जायफोर फरायसाफोरा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों दा बैसोर फरायसाफोरा जाहाथे थुलुंगानाय मोनो आरो उननि समाव मोजां रिजाल्ट खालामनो हायो दा बेखौ थांखि लानानै जोङो नैबे बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसे आं बेखौबो फोरमायनो लादोंदि दिनै जोङो बाक्सा जिल्ला हिसाबै खोब खाफाल गोनां जोंनि बाक्सा जिल्लानिफ्रायनो बरमानिफ्राय सानै फरायसाया दिनै आईआईटिआव मोनसे मन्डि आरो जधपुराव एडमिसन मोन्दों। आरो नैबे जायफोर फरायसाफोरा एडमिसनखौ मोन्दों आईआईटिआव दा बिथां फरायसा सानैखौबो जोङो दिनैहाय बरायनाय जादों। आरो बेजों लोगोसे जों खोनानो मोनबावदों सासेबाव फरायसा आईआईटिआव एडमिसन मोनबावनो हागौ जुदि फैबाय थानाय 14 जुलाइआव मोनसे काउन्सिलिं दङ बिथाङा बरबरिनिफ्राय मौसुमि नार्जारी दा बिथां फरायसायाबो आईआईटिआव दिनै ट्राइ खालामगासिनो दङ। आरो जों आसाबादि बा आसा खालामदों
निस्सय बिनानावाबो दिनै मोजां रिजाल्ट खालामनानै दिनै IIT आव एडमिशन मोनगोन आरो बेनो जोंनि बर' हारिनि मोनसे समाव जाहाथे सुबुं धोन हिसाबै जागोन आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे थांखि लानानै जों खामानि मावबाय थादों जोंनि फरायसाफोरनि रिजाल्टआ जाहाथे मोजां जायो आरो बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो मेट्रिक केन्डिडेटफोरखौ जोङो न'आव थांनानै जोङो लोगो हमहैदो जोङो फोरोंगिरिफोरजों जोङो सावरायदो दिनै बिगोमा बिथांमोनजों जोङो सावरायदो स्कुलफोराव जोङो काउन्सिलिं प्रग्रामफोरखौ जों लानाय जादों मटिभेसन प्रग्रामखौ लानाय जादों दा बेवहाय जोंहा दिनै बर' हारिनि माखासे थांखि आरो सिमांफोरा दङ जाहाथे इयुन समाव नैबे फरायसाफोरा जाहाथे बर' हारिनि थाखाय साफा साफा हाथरखि बायदि थांनानै खामानि मावहैयो बेखिनिखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो आसा खालामनाय जादों डिफारेन्सआ ओरैबायदि थांनायाव एसे खम जादोंमोन खिन्थु देग्लाय एसे बारायदों टप 10 नि लिस्टआव आरो मेट्रिक आनजादावबो बे बाराव बारायदो जोङो दुखु मोननाय बेनि थाखायनो फोरमायदों मेट्रिक आनजादाव जोङो स्टेन्ड खालामनो हायाखिसै इसेनि थाखाय दा बेनि थाखाय सासे बिदिसा खाख्लारि बिनानावा दिनै रिचेक खालामनो थाखाय एप्लाइ खालामनाय जादों आरो जों आसा खालामदो बेनि रिजाल्टआ जाहाथे फैबाय थानाय समाव जि मोनसे सेबाया डिक्लेयार खालामगोन बेवहाय रिजाल्टआ स्टेन्डनि मासियावनो मोनहैगोन होननानै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंहा फोथायनाया दङ बोसोराव फार्स्ट डिभिजन हिसाबै आर्ट्सआव 226 जना फार्स्ट डिभिजनाव पास जानो हादों आरो साइन्सआव 156 फरायसाया पास खालामनो हादों दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय कमार्सआव दिनैसिमबो 10 जननि बारा दिनै सेथि बिजोङाव सेथि थाखोआव दिनै उथ्रिसारनो हायाखै टप 10 आव जोङो कमार्सआव 10 जनखौल' मोनखादों 10 जनखौल' मोनखानाय जादों